मुलुगनि देरसिन जोलुर गेलेनाय FIFA वर्ल्ड कापआ दासान्दि सोलिगासिनो। थांनाय 20 नभेम्बरनिफ्राय जागायनानै काटारनि मोन 8 स्टेडियामफोराव गेलेनाया सोलिगासिनो। बे FIFA वर्ल्ड कापआव देग्लाय गासै मोन 30 हादोरफोरा बाहागो लादों। मोनफ्रोमबो हादोरफोरनि बाहागो लानायनि थांखिया बेनो जे FIFA वर्ल्ड कापखौ देरहासार जानो हानाय। मख'नो गोनांदि काटाराव जानाय बे खेबनि जोलुर गेलेनायखौ सिगांनिख्रुइ बेसेन गोसासिन होननानै बयबो बुंसोदों। मिथिनाय बादिब्ला बे FIFA वर्ल्ड कापआव देरहासार जानो हानाय हानजाया गिदिर ट्रफिजों लोगोसे गासै USD 42 मिलियन रां मोनगोन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि बादिब्ला 343 कौटि 33 लाख 32 रोजा रां। रानार्स आपआ मोननो हागोन ट्रफिजों लोगोसे गासै USD 30 मिलियन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि बादिब्ला गासै 245 कौटि 32 लाख 66 रोजा 500 रां। थामथि बान्था मोननो हानाय हानजाया गासै USD 27 मिलियन रां मोनगोन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि बादिब्ला 220 कौटि 81 लाख 55 रोजा 850 रां। ब्रैथि बान्थाखौ मोननो हागोन USD 25 मिलियन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि बादिब्ला गासै 204 कौटि 45 लाख 76 रोजा 250 रां। 5 निफ्राय 8 थि थाखोआव जायगा लानो हानाय मोनफ्रोमबो हानजाया बान्था हिसाबै गासै USD 17 मिलियन रां मोनगोन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि बादिब्ला 139 कौटि 60 लाख 850 रां। 9 निफ्राय 16 थाखोसिमाव थानो हानाय हानजाया बान्था हिसाबै गासै USD 13 मिलियन रां मोननो हागोन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि बादिब्ला 106 कौटि 33 लाख 94 रोजा 150 रां। बेनि अनगायैबो आद्रा थानाय गासैबो हानजाफोरा बाहागो लानायनि बान्था हिसाबै गासै USD 9 मिलियन रां मोननो हागोन, जेराव बे राङा भारतारि रांखान्थिनि 73 कौटि 60 लाख 69 रोजा 500 रां। बेनि अनगायैबो मोन 30 हानजाया गासै मोनफ्रोमबो USD 1.5 मिलियन, जेराव बियो भारतारि रांखान्थिनि बादिब्ला गासै 12 कौटि 26 लाख 63 रोजा 250 रां। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।